चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे गोथार सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गायसननाय सान बा जोनोम सान 15 फेब्रुवारि जों दिनै बयबो मिथियो आरो बे गोथार सानखौ जिल्ला आफादा दिनैहाय बिसनि हालामनि सिङाव थानाय सुबाइजार हायार सेकेन्डारिनि गेवलां फोथाराव फुंबिलिनिफ्राय सानसेनि गाजा गोमजा हाबाफारि लानानै जोङो रायजो राजाफोरखौ लानानै फरायसाफोरखौ लानानै सानसुमैफोरखौ लानानै आरो गासैबो जिल्लानि सिङाव थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मथसिबखौ लानानै जोङो दिनै फालिनाय जादों आरो दिनै बे हाबाफारियाव चिरां जिल्ला एफसिनि सासे मावथि जानानै आङो नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो लुबैदों बा रायजो राजाफोरनिसिम आं बिसरनो लुबैदों बे गिबियावनो जोङो दिनै बे गोथार सानाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ 1967 मायथाइनि दिनैनि 15 फेब्रुवारि सानाव जे गायसननानै जाय बिथांमोना दायथ' लाबोग्रोदों बेवहाय जों आफादगिरि महरै मुगानि आगदारि जोंनि बानेश्वर बसुमतारी आरो बिथांनि गाहाय नेहाथारि रुंसारि खनकेश्वर नार्जारी बिथांमोनखौ जों गोसोखांनांगोन आरो बिथांमोननि जि गेदेमा सान्थौ आरो सानस्रिजों बर' हारिनि सिनायथि रैखाथि आरो थामोन्थानि थाखाय जि दुलाराय बर' फरायसाफोरखौ गायसनजेनबाय बेनिखायनो दिनै जोङो बर' माहारिनि सासे सुबुं जानानै बा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि जानानै बिथांमोननि खाथियाव जोंनि जि गोसो गोरबोनि सिबिनायखौ जोङो बावहरग्रोदों जिल्ला आफादनि जानानै आरो बिथांनि न'खर बिथांमोननिसिमबो जोङो बावहरदों आरो बिथांमोननिफ्राय जागायनानै फारियै दिनै 2022 सिम जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आथिखालाव दिपेन बर' गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी बिथांमोननिसिम आङो बयनिसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि सेन्ट्रेलनि रायजो आफादनि जिल्ला आफादनि दख'रानि दालाय आफादनि बयनिसिमबो आं दिनै गाहाम हामलायनायखौ बावहरबाय आरो गोदान गोजाम गासैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोरनिसिम आंनि सिबिनाय खुलुमनायखौ दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसननाय सानजों गोथार सानजों लोब्बा लाखिनानै खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनाय जाबाय आरो बेजों लोगोसे जोङो गाहाम हामलायनाय बावहरनो लुबैबावदों बा साबायखर बावहरनो लुबैदों जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ सारा बर' सुबुंहा माहारिनि सार्थआव जोनोमनिफ्राय दिनैसिम गोबां थासारियाव खैदां खैफोदनि थासारियाव जे बे आफादखौ सुंथानानै लाबोदों जोथोन खालामनानै लाबोदों बिथांमोना दिनै बे बोसोरसिम फैनो खाबु होदों बेनि थाखाय जोंनि रायजो राजानिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि जानानै आं रोजा रोजा खुलुमनाय सिबिनायखौ आरो बावहरनाय जाबाय आरो बेजों लोगोसे बर' माहारियाव हारिनि सार्थआव गोबां जोंहा बर' थुनलाइ आफादजों लोगोसे गुबुन गुबुन ट्राइबेल संघ दङ गुबुन गुबुन आफादफोर दं बिथांमोनाबो माहारिनि अलखद समाव दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसेयैनो बिथांमोना जोंजों सहयोग होनानै खामानि मावबोदों दुलाराय बर' फरायसाफोरखौ मदद होबोदों बेनि थाखायनो बिथांमोननिसिमबो साबायखर बावनाय जाबाय दिनैनि बे गोथार बुब्लियाव आरो आसा खालामबावदों दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ बुहुमाव सिनायथि होनो थाखाय जौगासार खालामनो थाखाय जोंनि मावनायनि जे हाबाफारिया दिनैनि बे समावनो जोबथा जानानै फैयाखै जोंहा फैबाय थानाय समाव गोबां खामानि मावनांगौ आयदाफारिफोर दंबावो बेनिखायनो हारिनि सार्थआव दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो गोग्गोमै खामानि मावलांबाय थानो हानांगौनि थाखाय जों बर' माहारिनि गासैबो आफादफोर सानसुमैफोर जोंनि रायजो राजाफोर फरायसाफोर बयनिसिमबो आङो गंलायै आर'ज गाबो जाहाथे बे अलखद समाव जों खौसेनो थानानै बर' माहारिनि खामानि मावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ आरो खामानि मावनो थुलुंगा होगोन मदद होगोन बेखिनिखौ आं बयनिसिमबो गंलायै खावलायबाय आरो दिनैनि बे गोथार सानजों लोब्बा लाखिनानै बयनिसिमबो खेबसेबाव चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर बावबाय।